চিনি ত্রিপুরাসারক 70 বছর 72 বছর অময় সিপিএম বাই থাকা কংগ্রেস বাই থাকা তাবক বিজেপি आईपी जों हाय हाय थांजायै दङ हेबो जों गोबां काम चिनि त्रिपुरासारक गोमातै दङ जरा चिनि हानि बुबाग्रा दिनै हाव फाय अंखजाक चिनि त्रिपुरासारकनि बागै साया नंजाकारै सातं वाति हैnya चिनि त्रिपुरासारक थिनां बागै हिमलाय मा दङ ताकुते बुकुक सं फियाबा किसं सं बरक सावो जों गेटा त्रिपुरालेन नांया जों गेटा यूनिटी नांगौ आं बरनो सानामु जोङो साबाय नों गेटा यूनिटी नाय बुइनि बसंनि बर 70% नोंनि दंखा चिनि त्रिपुरासारक 30% 30% बुसकां सालते कमिनाय नों बर बायदा गेटा यूनिटी नाय ना त्रिपुरासारक नों गेटा यूनिटी नाय नों जवाब मार नाय आबोनि आबो गासिनि मैडम पदल कन्या हनलायो बनो चिनि त्रिपुरा मथन आइडियोलॉजी के बनो कुलनानिया के बनो हनानिया फियाबा त्रिपुरासारक अराय परे खायना हंगाके जों बिनि प्रतिरोध मा खायनाय जों बिनि बिरुदै गंमा सानाय चिनि त्रिपुरासारक ठगना बागै जे फायनाय जों बरन बागै जों खरं माटी सानाय नों पुला पुरो ताम साका बांलादेशी रंनो ओ जागनि खै माया का आं बुट बसाया त्रिपुरासारक नो खेतो तांग रुवै सामुं खायो रां थुमका लाख लाख दिल्ली थांनाय बस्ता गानरा त्रिपुरा मथानो साका गेटा त्रिपुरान फालै काबुका दिल्लीओ साबो फाल जागा ताबो जनगण साइमारो चिनि बुबाग्रा फाल जानाय मानैया चिनि हानि बुबाग्रानि केबो पाइमिया चिनि बुबाग्रा धरि कुबुइ दङ बम मुताय ब खरदा मुतायनि समान मुताय जिबनो थगुइ माया नर पुइतो दं दे दाय 10 मास थानजा मा दंनाय जों थानजा आंगा चिनि बुबाग्रानो पुइतो दं दे चिनि बुबाग्रा जों थगाय गलाक गेटा त्रिपुरालेन चिनि महाराज तुबिर फायनाय तमं जों थानजा हके बरियां बकलय ब त्रिपुरा बमक बसाक बाहाना जरे ताकुते बुगुसं जों थानजा मांनाय जों थानजा यूनाइटेडलि जों जबा मा खायनाय